खस्थ' मोनो ना मोना नोंसोरो खस्थ' मोनो ना जों दा माने जेल खानायावसो थानाय बादि हरैबो लांखार बारनो हाया ओरै थाग्लाय बारनो हाया हरै बिमा बारनो हाया आरो बे जेल खाना बायदि जायगायानो जादों पाटाबारि आइलेण्ड जायहा दङ चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव स' लोगोफोर आं नोंथांमोनखौ बे जायगायावनो लानानै थांगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो गासैखौबो नुलांजोबगोन स' खुलुमबाय बयखौबो थाङो ओंखारबाय आंजों दङ नै फुंखा खारजि हेलौ औ बिथांखौ सालायहोबाय आं माने बिथाङा सालायनायाव एक्सपार्ट नालाय एक्टर मानसि दैज्लां जाहांनायखाय दैयाबो बोहैजेनबाय नै दा बाइकफोरखौ सालायसोमनांगौनि अबस्था जाजेनबाय आरो दैज्लां हाबहांबायना बिदिनो दा बेनो जाजेनबाय नै लांखार दैया लोगोफोर लांखार दै बारजेननांगौ जाहैबाय नै दा नैबेबायदि औवानि दालांखौ बारनानै थांनांगौ आरो नै ओमफ्राय दा नैबे मेसेंनि समावल' दैयाथ' देरथ'वाखैना बिनिखायनो नैबे औवानि दालां ओमफ्राय बैजों दङ नै नावा रेडिखासै हनै दंफांनि नाव थांलाय फैलाय हान्था मेला खालामनाय आरो बुस्थु लांलाय लाबोलाय खालामनायफ्रा नैबेबायदि नैबे दालांजोंनो सोलिनांगौ जायो नै बेनो जादों लांखार दै बे लांखार दैयाबो गोगोम देरखायो दैज्लांनि समाव आरो नावजोंसो सोलिनांगौ जायो बेनिफ्राय नोंथांमोना सानदो जुदि लोमजानाय साजानाय बेमार आजारनि थाखाय डक्टरफोरनाव थांनांगौ जायोब्ला बेसेबां खस्थ' भुगिनाङो नोंथांफ्राय बेयाव होलांनांगौ जाहैबाय दालांनि भारा बेसे लायो सोर नाजाव अफिसालाय बेसे लायो 30 थांलाय फैलाय 30 नै लाखिदो लांखार दैखौ होमब्ला जों बारनानै दा थांगासिनो दं सासे फंबायखौ लोगो हमगोन बे फंबायजोंनो जोङो बिसोरनि जायगाखौ जों एक्सप्लर खालामगोन आरोना फंबायखौ लोगो मोनबाय नै गोजोन्थों औ नैबे ब्रादारा जाहैबाय नख्रां ब्रह्म आरो बियो नैबे बिथाङानो नैबे गोदोसोनाय जि गामि पाटाबारि एरियानि 2 नं खन्थाइबारि मोनसे गोदोसोनाय गामिनिफ्राय नैबे जोंने जाखांफुनाय सासे जोहोलाव जायहा मोजां फरायनायजों दिनैहाय एमटेक कमप्लिट खालामनानै मोनसे खामानियाव एंगेज जानानै दंना दा बे बिथांमोननि एरियाखौनो आं एक्सप्लर खालामनानै दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों होमब्ला जों थांबाय थादिनि ब्र माखासेखौ दा रायलायबाय थानायसै ना औ दे वाव ओमफ्राय नै बेफोरबायदि फिसा फिसौ दैफोरखौथ' गोबां बारखानांगौ दंखायोखा दे मा जायो जा ना माथो चलो देखो देखो ओ मारो बाय जाया ओ माथो होनबावनाय नुखाबाय कमेन्ट खालामहर मा सानदों ओमफ्राय बेयावनो नायदो नै जोंने नानिमोन स्कुलाव थांदोंमोन बबे स्कुलाव हामो नानि नोंसोर महाय हामो आमथिखा ने हाई स्कुल ओमफ्राय नोंसोर माजों थाङो थाबायनानै थाङो ना न'निफ्राय लायस'यो ओमफ्राय दैज्लाङाव माजों थाङो हान्थिलाङो ओमफ्राय दैखौ नावजों बारलांबाय औ मा नानि नोंना नामा जुगामि दैमारि मा क्लास 10 नानिलाय फुलस्रि दैमारि मा क्लास 10 थ' नैबे बिनानावमोनहा जोबोद खस्थ'नि गेजेरजों स्कुलाव थांनो गोनां जायो नोंथांमोनाथ' नुबोखाबाय जों माबायदि बारबोदों बे दैखौहाय दा नै बिथांमोना बिसोरनो मोनसे फोरमान माने बे गामिनि सुबुंफ्रा खस्थ' माबायदि सोलिनांदों स्कुलफोराव लायस'नो गोनां जादों नोंथांमोना नुखाबाय दा खस्थ' मोनो ना मोना नोंसोरो खस्थ' मोनो ना साइकेल लांजाया दैलाङाव लांजाया दे मेसेंफ्राव लांजायो ना माथो होनबावनाय ना बिदिनोसै गामि गोथौनि जिबन जाहैबाय ना नानि दे मोजाङै फरायनानिमोन दे औ दे ओमफ्राय नायबावदो लामानि अबस्था अ माय गड सेस गैले हाबाबलै गिथाव बाथाव लामा नै नायदो नै आइयै ओंखारनांगोनसोलै बाव सानै गाखोजानाय नङा ओंखारनि र' दे नायदो माबायदि लामाफोरा आं ओंखारनालाथ' जारला जाबायमोन ना जेबो जायाखै दा औ एक्टर ना
एबार बेनो जाहैबाय नैबे खलबसे आइलेन्डनि लामानि अबस्था नोंथांमोना नुगासिनो दं आं बुंनांलायखाले खस्थ' मोनबायलै आदा अरजा आरो नुगासिनो दंबावो जोङो माने थांगासिनो दं जोङो नख्रां ब्रह्म नै बिथाङा जोंखौ दैदेनगासिनो दं गावनि ओनसोलनि अबस्थाखौ जों नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं माने दा नायदो नै बेफोरबायदिनो गामियावहाय दाबो बेबायदि अबस्थायाव दङ नै बेफोर दंग' नै नायदो दंग'आनो दंग' दैयानो दै नै बेफोरबायदि बानांगौ आरो नै बा सेसलै माने हाजो बायदिलै नै लोगोफोर नै मांख्लायलाय हाबाब होबाय नैबेलाय दुब्लिबारिसो नै दुब्लिबारिसिमसो फैबाय बे माने नैबे पाटाबारिनि रुगुं जायगा हो जों जेराव दङ दा बेयो रुगुं जायगा बेयो ओरैथ' बिमादै थाबाय ओमफ्राय बिमादै मोननायनि सिगांनो नै बेफोरबायदि फिसा दै दं बेनिफ्राय नैबे दैखौ बारनानै आरोबाव मोनसे बेवहाय गामि दंबावो बेखौनो बुंदों दाउखा बाहा दङनो ओमफ्राय खमाबारि दङ जाहैदों जोङो बे जायगासिम थांले दा लामानि अबस्था बा दैफोरखौथ' नोंथांमोना नुखाबाय दा बे गामि दङब्लाथ' बेवहाय साथ्रफ्रा दंखायो आरो बेनिफ्राय लोमजानाय साजानायाथ' जाखायोखा जाहैबाय अब्ला नै बेखौहाय जुदि जों साननानै नायोब्ला बिसोर बेसेबां खस्थ' जागोन दैज्लांनि समावहाय दा नायदो नै माबायदि बारनांगौ जायो बिसोर बे दैखौ नै साइकेलफ्राखौबो सालायनो हाया बेयावसो बाननानै बारनांगौ जायो नै नायदो नै माखासेफ्राथ' ओमफ्राय साइकेलखौनो लाबोबावा नै नायदो सेस आदा महायनिफ्राय फैदों आं दाउखाबाहानिफ्राय फैदों दाउखाबाहा औ ए ओमफ्राय मै थांनो नागिरदों आं हाग्रा दखान जाहैनो नागिरदों ए ओमफ्राय दाउखाबाहायाव माबा गैया दखान गैया ना हरैबो बिमा बन्द ओमफ्राय ओरैबो लांखार बन्द दा बेनिखाय हाग्रा दखानखौ जानाय जायो आरो मा नाम आदानिया आंना गणेश मुसाहारि बाथ' बे लामाजोंनो हान्थिनाङो बे लामाजों हान्थियो थिंख्लाब थिथाब साथ्रफ्राबो माने दैलां जाबायथाय बिदि देरोना देरसिनबावो बेनिफ्राय देरबावो ना गिदिर देरो ए बायसान्स लोमजायोबा गथ' सारिनांगौबा माबोरै जानांगौ जाखो खस्थ' जागोन बुहुद खस्थ' दं लोमजानांगौबा दा जोंनि उसुबिदानि थाखाय जोङो बेफोरबायदि दलांखौ जोङो रायजो राजाया आरामसे माबा खालामलायनानै जोङो औवा बायदिसिना खांलायनानै जोङो होनाय जादों आरोखि आरो बिनि बिथोराव जोंहा लेखा फरा फोरोंनांगौनि फिसा-फिसौनि खोथा दं नङा होमबा नंगौ दा बेयो जोङो दखान बाजार जानो बिराद उसुबिदानि थाखाय जों बे दलांखौ होनांगौ जायो मोननोथ' लुगैयो दा सरकारा नायफिनाबा माथो बिनो जोंलाय जों दा सरकारनिफ्राय मोननो लुगैयो माखासे खामानिखौ जोङो पाब्लिकआवनो मावनानै थागासिनो दं आरोखि जों बिराद खस्थ' मोनो दैज्लां समाव आरो दानिफ्रायनो दैया बेसेबां जावरिगासिनो बारहोनो हाखाया मा दै होनो बेखौ थाख्लायानो बियो थाख्लायनि दालाय नामा थाख्लाय खाथार बे थाख्लाय खाथार ओमफ्राय हरै बारनानै बै जोंनि गामि बारनानै बिमा मोनबाय आरो प्रटेक्ट होनाय हिसाबैसो बे दैया खम जादों जों दा माने जेल खानायावसो थानाय बादि हरैबो लांखार बारनो हाया ओरै थाख्लाय बारनो हाया हरै बिमा बारनो हाया आरो सोमलिगुरिनि मानसिफ्रा बे दैखौ खस्थ' जायो ना लोमजानाय साजानायाबो खस्थ' ओरैबो डाक्टार मोनस्लाबा हरैबो मोनस्लाबा माने जोङो गामि बिथोराव थानाय हाग्राबारि ओनसोलाव थानायखायनो जों माने सरकाराबो नायफिना खोमा नोंसिनि गामिया खमाबारि ओमफ्राय दाउखाबाहा खमाबारि दे हामबाय माने बे लामाजों बिसोरबो थाबायो नालाय बै खोलानि दालाय बिसोर थाबाया बिदिनो सोलिथ'नांसिगोन मोनाब्लालाय मा खालामनो दा स' लोगोफोर नैबे आइलेण्ड बायदि जायगा पाटाबारि ओनसोलनि अबस्थाखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरो बेखिनियावनो आं बे भिडिअखौ फोजोबबाय लोगोफोर आरो उननि भिडिअ लोगो मोनबावगोन जै बर' हारिनि